मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ उदालगुरियाव 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम खुंनो साखाफारा जाबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला फैगौ 2025 मायथाइनि 9, 10, 11 आरो 12 खालार जानुवारियाव सानब्रैनि गेदेर हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि दैमु नोगोराव बर' थुनलाइ आफादनि जथुम खुंनो साखाफारा जाबाय। 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ जाफुंसारै खुंनो थाखाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ बानजाय आफादनि आफादगिरि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'खौ मावफुं आफादगिरि आरो जौस्रां बर'खौ गाहाय लेंथुमगिरि महरै लाना बर' थुनलाइ आफादनि गाहाय बानजाय आफादखौ दानाय जाबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायथिनाय जादों। लोगोसेनो माखासे उफ्रा आफादफोरखौबो दानाय जायो। फारसेथिं सोलिफु बोसोरनि फैगौ 11 डिसेम्बराव डिमाकुसिनि दैमु नोगोराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा खुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनगोन होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि 3 कौटि रांनि बाजेटजों खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव साफ्रोमबो गासै 50,000 सुबुंफोरखौ बरायनो बानजाय आफादा साखाफारा जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 11 डिसेम्बराव बर' थुनलाइ आफादनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव गेदेर डिमाकुसि ओनसोलनि बर', आदिबासि, नेपालि, असमिया, बाङालि, गार' आरो गुबुन गुबुन हारि-हारिसा आफाद फसंथानफोरखौ नुजाथिफैनो बानजाय आफादनि आफादगिरि बिस्वजित दैमारिया खावलायहरदों। नैथि खौराङावनो दङ भारत-भुटान सिमना ओनसोलाव हाग्रा सिलिंखार खालामनायनि थाखाय सा 11 आइजोफोरजों लोगोसे सा 131 हाग्रा सिलिंखार दखल खालामग्राफोरखौ हमदों। कक्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमनानि गेदेर हाग्रा ओनसोला आथिखालाव दखल खालामजादों। लोगोसेनो बे ओनसोलफोराव हाग्रा सिलिंखार जानायनि उनाव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव माहारियारि पार्कनि उल्टापानि हाग्रा ओनसोलाव बे खेबाव हाग्रा सिलिंखार खालामग्राया दखल खालामग्राफोरनि आखायाव गोग्लैदों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि थांखि आजावै खामानि मावनो गोसो गैयैनि खाबु लानानै बावैसोआव कक्राझारनि भारत-भुटान सिमना ओनसोलाव थानाय उल्टापानिनि सिखोना जोहोलाव सिखोना जाहार माहारियारि पार्कनि हाग्राखौ सिलिंखार खालामनानै हाग्रानि हा-हुखौ दखल खालामनो लादों कक्राझारनि बायजोनिफ्राय फैनाय माखासे सुबुंफोरा। रिपर्टनि बादियैब्ला चिरां, बाक्सा, अभयपुरी, बङाइगाव, सनितपुर, धेकियाजुलिनिफ्राय उल्टापानि हाग्रा ओनसोलसिम फैनानै हाग्रा सिलिंखार खालामना आयेन बेरेखायै हाग्रानि हा-हुखौ माखासे सुबुंफोरा दखल खालामबाय थादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला बुधबारखालि पुलिस आरो हाग्रा बिफाना हाग्रा सिलिंखार खालामनायजों लोब्बा थानाय सा 131 सुबुंफोरखौ हमदों। हमजानायफोरनि गेजेराव सा 11 आइजोफोरबो दङ। बिसोरनिफ्राय हाग्रा बिफान आरो पुलिसआ गोबां बिबांनि गोफार हाथियार बोखांनो हादों। पुलिसनि हेफाजाबाव हाग्रा बिफाना हमनाय हाग्रा सिलिंखार खालामगिरि एबा हाग्रानि हा दखल खालामग्राफोरखौ उल्टापानि फरेस्ट रेन्ज मावखुलियाव सोंलु सोंबाय थादों। कक्राझार जिल्लानि आमगुरिनिफ्राय भारत-भुटान सिमना ओनसोलसिम थानाय गेदेर हाग्रा हा साल दंफांफोरा सिलिंखार जानायनि उनाव जायफोर थानाय हाग्रा हा उल्टापानि सरलपारा ओनसोलफोराव दंमोन बेफोरबो सिलिंखार जानायनि लामायाव दंसै। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला दखरसे हा मोननायनि मिजिङाव चिरां, बाक्सा, अभयपुरी, बङाइगाव, सनितपुर, धेकियाजुलि बायदि ओनसोलनिफ्राय उल्टापानि आरो सरलपारा ओनसोलफोराव फैनानै माखासे सुबुंफोरा थाफैयो आरो हाग्रा सिलिंखार खालामनानै हाग्रानि हा-हुफोरखौ दखल खालामो। फारसेथिं हलथुगाव हाग्रा संमण्डलनि मण्डलारि बिबानगिरि जयन्त कुमार ब्रह्मआ हाग्रा सिलिंखार खालामगिरि एबा दखल खालामगिरि सा 131 सुबुंफोरखौ हमनायनि फोरमानखौ फोरमायनानै बेनि सिङाव थानाय गाहाय दायनिगिरिनि हेंथायै राहा लानाय जागोन होनना मख'दों। हाग्रा सिलिंखार खालामनानै दखल खालामनाय खामानिनि सिङाव दालाल हानजाया लोब्बा दङ होनना मख'नानै बिबानगिरि जयन्त कुमार ब्रह्मआ बुंदों दि बेनि अनगायै सनितपुर, धेकियाजुलिनिफ्राय दखल खालामनाय सुबुंफोरा फैनाय नङामोन। हाग्रा सिलिंखार खालामनायखौ होबथानो जाफुंथावना गासै राहाफोरखौ लानाय जागोन होनना मख'नानै हान्जानायाव सा
137 दखल खालामगिरिफोरखौ उल्टापानि फरेस्ट रेन्जनि मावखुलियाव लाखिनानै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ। थामथि खौराङावनो दङ कक्राझाराव मेलेरियानि दावराव-दावसिजों सा 7 सुबुंनि जिउ खहा। सावस्रि मन्थ्रिया दावबायफैदों। आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशब महन्तआ 28 नबेम्बर खालि कक्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमनानि साखाथियाव थानाय मेलेरियाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैदोंमोन। बिथाङा चिरां जिल्लायावबो दावबायहैदोंमोन, जाय मोन्नैबो मेलेरियानि बेरामजों जुजिगासिनो दं। कक्राझार जिल्लायाव बे बोसोराव मेलेरियानि बेरामिफोरा गोख्रोङै बांदों। थांनाय सप्तायावनो सासे 4 बोसोरनि हिनजावसाजों लोगोसे सा 7 सुबुंफोरा बे बेरामिजों थैदों। जिल्लायाव 2023 मायथाइयाव 256 मेलेरियानि केस रेबगान्थिनाय जादोंमोन, नाथाय 25 नबेम्बर 2024 मायथाइसिम बे अनजिमाया अख्रां नांहां जाहैदों, जाय 2096 केस जाहैबाय। बेनि अनगायैबो मैया लुंसुं ओनसोलाव मेलेरियानि 46 गोदान केस मोननाय जादों। गावनि दावबायनाय समाव मन्थ्रि महन्तआ खौरां बिजोंजों रायज्लायदोंमोन दि आरो बुंदोंमोन दि मुलिजों लोगोसे गासैबो गोनां राहाफोरा सोलिगासिनो दं। गुवाहाटीनिफ्राय मेलेरिया आखा-फाखा देहा फाहामगिरिफोरा थासारिखौ हेफाजाब होनो थाखाय सिगांनिफ्रायनो कक्राझार सफैखाबाय। मन्थ्रिया बेखौबो मुंख'दोंमोन दि जेराव माखासे बिथायारि सानज'थाय जौगाथायनि गोनांथि दं, बेखौ सुस्रांनो थाखाय सानथांखिफोर सोलिगासिनो दं। बिथाङा रायजो-राजानो खोथा होदोंमोन दि फैगौ 15 साननि गेजेराव सावस्रि हान्जाया मेलेरियानि गोसारनायखौ होबथानो थाखाय मेंनो रोङै खामानि मावगोन। ब्रैथि खौराङावनो दङ चिराङाव साब्रैखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय। बिजनीनि उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरिया बिजनी पुलिस थानायाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय दाय गोनां आयदाफोराव नियाय होनानै मोननै गुबुन गुबुन केसआव 4 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। गिबि जाथायाव केस नम्बर 182/1989 नि सिङाव रेजिस्टार खालामजानाय मोनसे दाखाइथि आरो बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय समाव बिजनीनि लोक्षीजरा नं 2 नि थागिरि शंकर राजबंशी, 68 बोसोर आरो रन्जित राजबंशी, 48 बोसोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बे रायनि सिगां बे केसआ 10 बोसोरसिम सुस्रांजायाखैमोन। नैथि जाथायाव लांखारनाय आरो बुथारनाय केस नम्बर 364/2024 बिजनीनि सानजा खानापारानि मजिद आली, 42 बोसोर आरो जाकिर हुसैन, 34 बोसोरआ जिउ जोबजासिम साजा मोनदों। बेजों लोगोसे बे जाथायनि गुबुन सासे दायनिगिरि आजमत आली, 25 बोसोरखौ 7 बोसोर जोबथेसालिनि साजा होनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे थिरांथाफोरा ओनसोलाव गोब्राब दायफोरखौ फोजोबनायाव मख'जाथाव दावगानायखौ दिन्थियो आरो गोबाव सम बिजिरनाय केसफोरावबो न्याय बिफानखौ रोखा खालामनो रादाय होनायखौ गोख्रों खालामनायखौ नुनो मोननाय जायो। 5थि खौराङावनो दङ मध्य प्रदेशनि जर्नी एक्सप्रेस एम्बुलेन्सआव उन्दै हिनजावसाखौ हानजा जिनाहारि, सानैखौबो हमबाय। मध्य प्रदेशनि मगजिन जिल्लायाव सासे 16 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ सानै सुबुङा खारबाय थानाय एम्बुलेन्सआव खावना लांना हानजा जिनाहारि खालामदों होनना खौराङाव फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि बादियैब्ला बे जाथाया 25 नबेम्बराव जिल्ला गाहाय मावख' मगजिननिफ्राय 30 किल'मिटारसो गोजानाव हनुमाना पुलिस थानानि आवथायाव जादोंमोन। भुगिनांनाय आइजोआ पुलिसनो खिन्थादोंमोन दि सानै सुबुङा बिखौ खावदोंमोन आरो बिथांजोखौ जर्नी एक्सप्रेस एम्बुलेन्सआव नारसिनदोंमोन, जेराव बिथांजोखौ हानजा जिनाहारि खालामनाय जादोंमोन। बेखौ 108 एम्बुलेन्सबो बुंनाय जायो। जर्नी एक्सप्रेस एम्बुलेन्सखौ मध्य प्रदेशनि गामियारि ओनसोलाव गोर्बोआव थानाय बिमाफोर, लोमजानाय गथ'फोर आरो बिपिएल नखरफोरनो हगारनाय रोगाथायनि खाबु होनो थाखाय पिपिपि मडेलनि सिङाव रायजो सोरखारजों सालायनाय जायो। पुलिसआ बुंदोंमोन दि सानैबो दायनिगिरि सुबुंनि सिनायथिखौ वीरेन्द्र चतुर्वेदी, एम्बुलेन्स सालायगिरि, आरो बिथांनि लोगो राजेश केवटखौ बुधबारनि मोनायाव खानाय जाबाय होननानै खौराङाव फोरमायदों। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।